थिं लांफैदों आरोना थिंखौ नांगौ फैदों बेसेबां गिदिर थिं बुदा माने माजबाटाव खुन्था थिखोजेनबाय मा कालारखौ लाखो नै जोंहा अस्टारा बिनि गारिखौ लाबोदों आरोना इब्रिलाय बबावसो नाहरब्ला एसे उदांसिमाव खोमसिथारलै माथो जोंदाव माबायदि कालारखौ लाखो दासो लायसिगोन माथो खोमसिसि देन्जार जायगालै बेफोरलाय ना हा जोंदाव मा देन्जार जायगालै बेफोरलाय मा गैया जायाथ' आरो नङालै जायगाखौसो होनदां खोमसिसि नायलाय थिं उदामा थिगानो बारा गैया आरो जों लांबाथाय खालि जाजोबसिगोन नै आयौ आयौ बा मा कालारखौ लाखो गोथांखौ गोथांखौ लासिगोन आरो हा इयो देन्जार गोलैयो माथो होनबा थिंनि दामखौनो बारा बुंथारो आरो नानिखौनो लानो हायाखै थिं नायनो फैदोंमोन माने थिंनि दामखौनो बारा बुंदों बेखौनो लाङा जादों थिंफ्रा आरो एकदम नरम नरमसो एकदम फाटलासो आरोना थिङानो लानाय जाथ'नो नंला दिनै आरो बेयावबो गुदाम नै बे दखान गंसेनि गुदाम आरोना नै गासिबो थिं गोजा मालानो खम नांगौबादि मालखौनो मोनासै नांगौबादि मालखौ मोन्दोंबाबो दामा बारा जोंनि मानसिफ्रा बेनिखौ लाथ'ला अबेबा खालायलांखो आरोलाय मा थांदों दखान थांगोन बियो मा जाबावगोन गरमाथ' अयथासार जाबाय बा माथो गुदाम फिसा दंलायबावोसो नै